खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साप्तेट दङ जम्मु काश्मीराव गिख्रंथाव बांग्रि मावदों। मैया 11 जानुवारि खालारखालि मोनाबिलि समाव मोनसे गिख्रंथाव बांग्रिया जम्मु काश्मीरनि माखासे ओनसोलफोरखौ सोमावलांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बांग्रिनि मावथाया रिक्टार स्केलाव 5.1 मोन। मख'नो गोनांदि मोनाबिलि 7:32 समाव बे बांग्रिनि मावनाया जागायदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ बडोलेण्ड सिंगिं सुपारस्टार सिजन 1 नि अडिशन। BTR ओनसोलनि मोनब्रै जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरियाव बडोलेण्ड सिंगिं सुपारस्टार सेथि हाबाफारि खुंफुंनो साखाफारा जाबाय। फैगौ 17, 20, 31 आरो फेब्रुवारि दाननि 4 खालार खालि गिबि बडोलेण्ड सिंगिं सुपारस्टार सिजन 1 नि अडिशना जानो थांगासिनो दङ। जायफोरा बे कम्पिटिशनाव बाहागो लानो सानदों बिथांमोना आसामनि दाब दाब जायगानिफ्राय बाहागो लानो हागोन। अडिशना BTR नि मोनब्रै जिल्ला फारियै क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरियाव जागोन। नोंथांमोना जानबुं अनजिमा 7002213124 आरो 9957643535 आव सुलाद लानो हागोन। थामथियाव दङ 11 सानाव BTR सरकारा मोनदों 1000 निबो बांसिन जेंनानि कल। जानुवारि दाननि 1 खालाराव BTR सरकारा BTR नि रायजोफोरा भुगिनाय जेंनाफोरखौ फोरमायनो थाखाय मोनसे BTR ग्रीवेन्स पर्टाल बेखेवनायजों लोगोसे टल फ्री नाम्बारबो बेखेवदोंमोन। मैया समबारखालि 11 सान बारलांनाय उनाव BTR सरकारा दासिम BTR नि रायजोफोरनिफ्राय गासै मोन 1165 जेंना फोरमायनाय कल मोननो हादों। बे कल मोननायाव PMAYG, MGNRGA, आयुष्मान भारत आरो PM किसान जेंनानि सायाव होनाय जादों। BTR सरकारा गावनि वेबसाइटआव फोरमायो दि बिथांमोना अरायबो रायजोनि जेंनाफोरखौ खोनासंनो आरो सुस्रांनो थियारि होननानै। बेजों लोगोसे BTR नि थागिबिफोरा गावबा गावनि जेंनाफोरखौ फोरमायनो थाखाय सरकारा होनाय टल फ्री नाम्बार 01142213330 आव कल खालामनो हागोन एबा btrgrievance.co.in वेबसाइटआवबो थांनानै गावनि जेंनाखौ फोरमायनो हागोन होननानै बुंथियो। ब्रैथियाव दङ थाइलेन्डआव गेलेबाय थानाय बेडमिन्टन गेलेगिरि साइना नेहवालनि देहायाव कर'ना पजिटिभ। भारतनि आइजो बेडमिन्टन गेलेगिरि साइना नेहवालनि देहायाव कर'ना पजिटिभ। साइना नेहवाला बेडमिन्टन टुर्नामेन्ट गेलेनो थाखाय थाइलेन्डआव दंहैयो। कर'ना पजिटिभ ओंखारनायनि उनाव थाइलेन्डनि फाहामसालियावनो क्वारेन्टाइन खालामनाय जादों गेलेगिरि बिथांखौ। साइना नेहवालजों लोगोसे भारतनि बेडमिन्टन गेलेगिरि HS प्रणयनि देहायावबो कर'ना पजिटिभ ओंखारदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।